आसाम आरो बेंगल सिमायाव फिन आरोबाव हमजादों गासै 527 केजि गांजा। पुलिस बिफाना गोख्रों सिग्रोमना गसाइगाव श्रीरामपुरनि हारापुटानिफ्राय बै गांजाफोरखौ हमनो हायो। गांजाजों लोगोसेयैनो सानै दायनिगिरि आरो गंसे ट्राक हमबावो। हमनो मोननाय गांजानि बेसेनखौ 3 कौटि रांनिबो बारा जागोन होननानै मिन्थिनो मोननाय जादों। गसाइगाव सिमलटापु पुलिसा स्रेट सुलुंनि गेजेरजों थांनाय मोनायाव संदाननानै हारापुटा एनआरएन पेट्रल पाम्पनि साखाथिनिफ्राय हमनो हायो बे गोबां बिबांनि गांजाफोरखौ। मिथिनाय बादिब्ला बे गांजाफोरखौ JA02N7245 अनजिमानि गंसे ट्राकजों गुवाहाटीनि बार्निहाटनिफ्राय बिहारनि बगलपुरसिम लांनो नाजादोंमोन। नाथाय गसाइगाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां बिबांनि गांजाजों लोगोसे ट्राक आरो सानै दायनिगिरिया हमजायो। हमजानाय सानै दायनिगिरिखौ बिहारनि थागिबि आनन्द कुमार आरो प्रदीप रय होननानै सिनायनो हायो। पायनिर एकाडेमी बर्मायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमी बर्मायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमी बर्मायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमी बर्मायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमी बर्मायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyburma.organization आरो pioneeracademyburma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।